रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना वाह क्या सीन है กลับเพิ่งไปตันตะกว้างป้าอยู่ไง कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ आफाना फिले रायजोफोर मानसियालाय माथो गारांखौ खोनाब्ला हिनजाव बायदि मोनो आरो लोगोसेनो महरखौ नायबा हौवा बायदि नुयो दङना गैया आं एसे सन्देहसो दंलै खिन्थु हरामी हो बेटा बयबो सानदों आरो आं बायदि सिंगेला बा आसोला हागौबाय माथो खिन्थु बयबो एसे सानखुमादों आसोला बोरै फोथायनो हाखो फोथायनायनि माबा मोनसे फर्मुला दङ नामा दङबा जोंनोबो खोन्थालै नैबे कमेन्टआबो बुहुत सार्कुलेट जादों बांसिन बबेनिफ्राय जादों मिथिगौ नैबे आदानिफ्राय जानो हागौ नाथाय बिथाङा जेबो बुङाखै आरोना नाथाय बिथाङा जेबो बुङाखैब्लाबो बिथांनि थाम्बनेलनिफ्राय बयबो नायसनदों जानो हागौ आरोना जिखियानो जाया गाहायथाराव मोनसे दङ आरोना नोंनो फोरोंजोबबाय घन्टा जानायावबो आरो पार्टि बेफोरबायदि बुंनाय आरोना माने बिथाङा माने बैफोरखौ फोरोंजोबबाय होननानै माखासे मानसिफ्रा बुङो नाथाय आं मोनसे खोथा सानदों आरोना रायजोफोर माने नोंथांमोना सोरखौबा लाबोनानै दोनोब्ला माबा मोनसे खालामनो नागिरोब्ला सोरबा बेखौ हेलो आब' नै आं हिनजावजों दंफैयोमोन एबा सोरबाया बुंगोन आं हौवाजों दंफैयोमोन आं माबोरै खालामनांगौ रोङाखै आंखौ अननानै फोरोंगोन नामा होननानै सोंफैदोंना सोरबा तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबायानो जों मा सावरायगोन खिन्थु आंनि गोसो सिङाव मोनसे रागा जोंबाय थादों साला अखायाबो एफाबोनि उनाव फैबाय मोजाङानो खिन्थु जों सामफ्रामबो कारेन्ट बिल होबाय थायो दारमासथिनि खनसे अखा हाबानो कारेन्टआनो थाया खावनाय बायदि तो जिखियानो जाया मानो तो नैबे जोंहा भाइरेल कापल बायानो नायगोना लाग्रोदो मोजां गाज्रि जानो आंनि गोसो बियो आंनिसै गुफुर जा गोसोम जानो आंनि जागोन आंसो संसार थारैनो बिथांमोना मोजां मोनमारो नाथाय शुटिंनि थाखायसो बिथांमोना शुट खालामदों आं बेखौ मिथिया दे नोंथांमोना मिथियोबा कमेन्ट खालाम खिन्थु माने जोंनियावबो माखासे ओरैबायदि दं सेंग्राफोर जाय सेंग्राफोरा माने बर' सिख्लाफोरजों गारजाफ्रामबाय एबा थगायजाखांबाय मायावबा मोनसे खिन्थु बिथांमोना सानदों आरो आंबो लायहैनोसै नामा होननानै तो जिखियानो जाया मानो तो आं बेफोरनि बेलायाव जेबो बुंनो थाङा तो बिथांमोन मिथिनाय मथेब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों सेंग्राया बर' आरो सिख्लाया सान्तालि तो मोजाङानो नोंथांमोना कापोल मोना बिथां कापोल मोना जुदि मोजाङै रायजो जानो हायोबाथ' जों बयबो कंग्रेचुलेसन जासिगोन जोंहा बेयाव बुंनो गैया खिन्थु सान्तालि सिख्लाफोरखौ फोथायनायनि हायना मुलिफोर दंबा जोंनोबो एसे खोन्था ना मा होनो आदैमोन हरामी हो बेटा ओइ सोलायबाय मालि बे मानि फर्मुला ना मा जाखो देलाय खनसे फिनलाय हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना समझ रहे फाग्लायालाय बहाबा सोलोंनानैसो फैदोंना फाग्लिखासोब्रा माथो एसे सन्देहबो जालायलाङो नङा होमबा एफा स्पेसियेल वार्डसखौ दिरुननो हादों तो बे जरनिफ्राय जों मिथिनो मोनो बै माबा मोनसे गेमफोर जानो हागौमोन आरोना खिन्थु सन्देह दं बयहाबो बिथांमोनाबो मिथियो माने बे साउन्डआ माबेयाव ओंखारो आरो माब्ला ओंखारो मा समाव ओंखारो ओंखायनो बिथांमोना मिनिजोबदों सोलायबाय रोंगौ बिसोरबो मायावबा फिसोराव नागिरनो तो गेम्सनि बेलायाव नोंथांमोना नुगोन नैबे कमेन्टआबो गोबांनो सार्कुलेट जादों एबा लोगोसेनो गिबियाव जोंहा जेम्स आदाया नैबे गावनि जेबो बुङाखै बिथाङा खिन्थु एसे ट्रलिं खालामदों आरो नोंथांमोना मिथिखाबाय होननानै लास्टआव नैबे कमेन्टखौ बिथांमोना लानानै थांदों आरो लोगोसेनो बेयावनो लिरनाय दङ मिथिनि बेलायाव लिरदों आरो जेनेबा कंग्रेचुलेसन आरो लोगोसेनो थाबनो फैदो जोंनो पार्टि होनो आरो गाहायाव लिरनाय दङ आरोना तो नोंनो फोरोंजोबबाय माबा फोरोंजोबबाय खिन्थु आं बे समाव बेखौनो बुंगोन जे जाय मोजाङा मोजांखा आरो गाज्रिया गाज्रिखा नङा होमबा सोरथो फोरोंनानै सोरखौथ' गाज्रि खालामनो हायो जाय मोसौआ माने दै लोंनोनो गोसो गैया बिथांखौ नोङो दै लोङोबाय थाबा बे जिबनाव लोंखाया नङा होमबा सोरखौबा दाय होननानै लाब गैया होननानै आं सानो आरोना खिन्थु बिथांमोननि जारिमिनखौ नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा आं बेयाव जेबो बुंथ'ला नाथाय मोनसे खोथाखौ बुंनो गोसो जायो आरोना सोरबाया मालाबा लिंहरफिननाय खोनादों नामा नोंथांमोना आं रोङाखैलै आंनि बाव दंफैयोमोन बिदि जानो नागिरदोंमोन सोरबा अननानै फोरोंफैगोन नामा होननानै सोरखौबा लिंहरफिननाय नुदों खत्म बाय बाय खोथा जों बायदि प्र माने बे भिडिअनि कमेन्टखौ माने मिथि नाजानायाव थांनानै नायदों आरोना नाथाय कमेन्टआनो गैया नो हाया जे माने कमेन्टआ थारैनो रियेल ना नंखाय ना एडिटिं जों हमनोनो हाला आजिखालि
नंगौबाबो मालाबा इडिट जाखायो नङा होमबा आरो इडिटबाबो मालाबा नंगौबो सानफ्लांलाय लाङो आच्छा नानिया माने सेंग्राफोर बायदि जानो गोसो जादों आं मिथिगौ दे गामसा गानलायदों मोजाङै मोसादों खिन्थु खिथुखौ बिदि देखायग्रायलायनांगौ मानि बेलाय खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि नानि गामसा गानदों होननानै एसे फ्रात फ्रिट मोजां गाननानै लाखा बांद्राय एक्सपिरियेन्स गैयिफ्रा जाय केमेरामेन ना बे माबा माबि नुलाबायनोबो हागौ कंट्रोल थारैनो आं मिथिमारा बे आफाना आफि मारथाय मानसिया आफियानो जागोन नांलायनाय रायजोफोर एसे कनफिउस दङ आं बुजिनो मोना थारैनो माखासे भिउस माखासे साबस्क्राइबार माखासे लाइक्सनि थाखायनो बिथांमोना गावखौनो गाव मा जात जात बानायना लाबाय थायोथाय मालाबा गावखौनो लेडिस साइज गावखौनो गावजों मोजांसो बुंथिनानै लानो लुबैयो बिनिया माबा गावखौनो गाव हिजरा साइजसो खालामनो लुबैयो फाग्ला बायदिनो आरो लोगोसेयैनो गावनो नायफिननानै एसे बुजिगोन ना बुजियाथाय मिथिगोन ना मिथियाथाय आरो पाब्लिक आरो लोगोसेनो गावसिनि फेमिलियाबोथ' नुखायोना बिदि भिडिअखौ अब्ला नायफिनगोन ना नायफिना आं सन्देहसो दंलै बिसोरखौ थ' बास दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम